खुलुमबाय बयखौबो जोंनि चेनेलावहाय बरायबाय आरो दिनै जोङो सिगाङावनो फोसावखानाय मोनसे एपिसोड सेल्फ एनालाइसिस बेनि सायाव नायनो सानदों बेनि सायाव जोङो एसे नोंथांमोनखौ सुंद'यै दिनैनि भिडिअखौ बानायनाय जादों आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ जोङो माबोरै एनालाइसिस खालामो बेनि सोमोन्दै जोङो नोंथांमोनखौ फोरमायनो नाजागोन आरो नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अननानै जाहाथे नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार खालामो आरो लोगोसे जायफ्रा नायगोदान नोंथांमोनखौ जों खावलायनो लुबैगोन नोंथांमोना जाहाथे जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो लोगोसे बेनि खाथियाव थानाय बेल आइकनाबो क्लिक खालामो जायखिजाया दिनै सावरायनो नागिरनाय आयदाया जाबाय गावखौ बिजिरनानै नायनाय गावनि मा पावार्स दङ मा गावनि स्ट्रेंथ्स मा उइकनेस दङ बेफोरखौ जोङो माबोरै मिथिनो बेफोरनि सोमोन्दै जोङो माबोरै बिजिरनानै नायनो बेजों रिलेटेडनो दिनैनि भिडिअआ आरो जोङो फोरमायनो सानदों मोनसे गोनां एनालाइसिसनि सोमोन्दै जाय एनालाइसिसखौनो बुंनाय जायो SWOT एनालाइसिस SWOT SWOT बे SWOT एनालाइसिसखौ माबोरै खालामो बेनि सोमोन्दै जों सुंद'यै नोंथांमोनखौ फोरमायनो नाजागोन दा SWOT SWOT S नि ओंथिया जाबाय स्ट्रेंथ्स W नि ओंथिया जाबाय उइकनेस O नि ओंथिया जाबाय अपरचुनिटिस आरो T नि ओंथिया जाबाय थ्रेट्स थिग बेबायदि जोंनि मा स्ट्रेंथ्स दङ मा जोंनि क्वालिफिकेशन्स दङ मा जोंनि गुन दङ बे गुनफोरखौ जों सिगाङाव जोङो साननानै बेफोरखौ जोङो मिथिनो नाजानांगोन बेनि उनाव जोंनि मा उइकनेस दङ मा लोरबांथि दङ जोंनि माबा मोनसे खामानि मावनो थांनायाव जोङो बेवहाय गोनां जानाय जा गुन नांगौ जा क्वालिफिकेशन्स नांगौ बेफोर दङ ना गैया बेफोरखौ जोङो जेब्ला बिजिरनानै नायो अब्ला जोङो गावखौनो मिथिनो हायो जे आङो बे जबनि थाखाय फिट नंगौना नङा हमना ला आङो बिजनेस खालामनो नागिरदों बिजनेस खालामनो थांनाय सिगाङाव आंनि स्ट्रेंथ्स आंनि क्वालिफिकेशन्स आंनि हिसाब निकासनि जायफोर गियान थानांगौ एबा बे बिजनेसनि फालांगिनि जायफोर गियान थानांगौ बे गियानफोरा आंनि दङ ना गैया बेफोरखौ आङो जेब्ला मिथिनो नाजागोन अब्ला बेफोरो स्ट्रेंथ्सआव गोलैगोन थिग बेबायदि उइकनेस आङो बेफार फालांगि खालामनो थांदों बे बेफार फालांगि खालामनो थांनायाव आंनि इन्टारनेलि आंनि माबाफोर उइकनेस दङ नामा हमना ला आं फालांगिनि सोमोन्दै मोजाङै मिथिया अब्ला बेयो आंनि मोनसे उइकनेस जानो हागौ थिग बेबायदि आङो हिसाब निकासनि बेलायाव आङो एसे उइक बेबो मोनसे उइकनेस जानो हागौ बेबो आंनि लोरबांथि जानो हागौ मानसिफोरजों मोजाङै रायलायनो रोङा दरदाम खालामनो आं गुरुं नङा थिग बेबायदि बेफोर उइकनेस जागोन थिग बेबायदि अपरचुनिटिस एन्ड थ्रेट्स दा अपरचुनिटिस जोंनि अपरचुनिटिस सुबिदा मा सुबिदा हमना ला आङो बे जाय बेफार फालांगि खालामनो थाखाय आङो गोबां एक्सटार्नेल खाबुफोर थानो हागौ थिग बेबायदि बे खाबुफोरखौ जोङो बिजिरनानै जोङो दिहुननांगोन थिग बेबायदि थ्रेट्स बे खामानिखौ मावनो थांनायाव माबाफोर जेंना नुजागोन नामा जाय बेफार फालांगिखौ खालामनो थांदों आङो बे बेफार फालांगिखौ खालामनायाव आङो रांखान्थिनि बेलायावनो जा बायदिसिना गियाननि बेलायावनो जा बा फालांगियारि बिथिङावनो जा माबाफोर जेंना नुजागोन नामा बे बाथ्राफोरखौ जेब्ला बिजिरनानै बेफोरखौ दिहुनगोन अब्ला बिथाङाहाय जेब्लाबो गावनि लामायावहाय जानो गोनां बे जेंनाफोरखौ सुस्रांलांनायाव सुबिदा जायो जोङो जिउनि लामायाव जोङो देरहासार जानो थाखाय जेब्ला खामानिफोरखौ मोजां नायबिजिरनानै बेफोरखौ मोजाङै समाधान खालामनानै जेब्ला जोङो आवगायलांनो नाजागोन अब्ला बे सिस्टेमखौनो बुंनाय जायो SWOT एनालाइसिस आरो बे SWOT एनालाइसिसआ जिउआवहाय मोनफ्रोमबो आगानाव जाहाथे जोङो मोजाङै दावगालांनो हायो जोङो जेबो गोरोन्थि खालामालासे दावगालांनो हायो बेनि थाखाय बे SWOT एनालाइसिसखौ खालामनाय जायो गुबै बे SWOT एनालाइसिस खालामो बिजनेस अर्गानाइजेसनफोरा थिग बेबायदि आरोबाव नन प्रफिट अर्गानाइजेसन बेफोरबो बे SWOT एनालाइसिसखौ खालामो बेनि अनगायैबो केरियार डेभेलपमेन्टनि बेलायावबो बे SWOT एनालाइसिसआ भेरि इम्परटेन्ट जायखिजाया मोनसे खामानि जायखिजाया मोनसे साख्रि बे साख्रिनि थाखाय फिट नंगौना नङा गावनि स्ट्रेंथ्स उइकनेस अपरचुनिटिस थ्रेट्स बेफोरखौ बिजिरनानै नायब्लानो बेफोरखौ एनालाइसिस खालामनानै नायब्लानो जोङो मिथिनो हायो हमना ला आङो उकिल जानो लुबैदों दा उकिल जानो थाखाय आंनि क्वालिफिकेशन्स आंनि स्ट्रेंथ्स आंनि क्वालिफिकेशन्स दङ ना गैया थिग बेबायदि आंनि माबाफोर उइकनेस दङ नामा बे उइकनेसफोरखौ आङो फिल आप खालामनो हागोन ना हाया अपरचुनिटिस आङो माबाफोर सुबिदाफोरखौ मोननो हागोन ना हाया एन्ड थ्रेट्स आङो उकिल जानो थाखाय उकिल जानो आंनि जाय सिमां बेखौ आं जाफुंसार होनायाव माबाफोर चेलेन्ज दङ नामा एक्सटार्नेल चेलेन्ज
बेफोरखौ जेब्ला बिजिरनानै दिहुनगोन अब्ला जिउनि लामायाव जोङो केरियार डेभेलपमेन्ट खालामनायाव केरियार दानो जेब्लाबो सुबिदा जागोन बेनि थाखाय बे शर्ट एनालाइसिसनि सोमोन्दै मिथिनाया जोबोद गोनां आरो शर्ट एनालाइसिस बेखौ साफ्रोमबो फरायसाफोरा खालामनाया जोबोद गोनां नोंथांमोना जुदि जोंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो एसेब्लाबो आं जुदि बे भिडिअखौ मोजाङै नोंथांमोनखौ बुजायनानै होनो हादों होननानै नोंथांमोना सानो अननानै जाहाथे नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायो लिरनानै जाहाथे नोंथांमोना बेखौ फोरमायो आरो लोगोसे जायफोरा नायगोदान बिथांमोना जाहाथे जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो लोगोसे खाथियावनो थानाय बेल आइकनावबो क्लिक खालामो दिनैनि भिडिअ एसेनोसै नायनायनि थाखाय साबायखर बावनानै नेक्स्ट भिडिअ लोगो मोननाय आसाजों एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय